बेसोरबायदि मानसिफ्रा माने न'आव रावबो गैयैखौ सुबिदा लायो नों आं मानसि नालाय बहाय मोना बे हाखरावनो ना बे थिमियासो बे फालङाव ओरै एथेबनाय फालें माबायावसो बे फालें बोखारनानै दालाय माबायाव गैया थ्रोब थ्रोब लाग्रा बसायग्रा खनायाव थोबाव ओमफ्राय मा होनो बिदिखौ उनजोंसो हरो ना मा फैदोंसो दां फैनानै दोनफैनायसो बे आयु टेनसन लाना सिथ्रिनाबा मा जाखोथाय बुखारना बाबानि गामसा गोथैबारिनि हांगार ससाननि हांगार मारै भिडिअ बानायदों प्लास्टिकआव नाङा ससेनिया साफासै याया सिरा खाथियाव थसानसेन माबाया मानसिया 지금도 뭔지 돈타래 여보 오시나 아유 아껴놓은 거. 사네요. 지금 살아있네. 이거 왜 그래? 시끄러워. 온타이는 타던 게. 온타이 기억난건 이 코너에 상당히 코너다. năng này cũng có đủ 아이고 걔는 그거 가만히 그냥 가요. 팀이 엄마 신시정 잡고. besar 한가르도 anggar 가야죠. 발로 오시면 돼.
하고 마법시 बानलु मैया नागिरदों बायदिसिना बानलु फालुआवसो सिथाबनाय 건쟁이로는 비싸고 나 내 이런시 이제 이런시 대마고 당자갔나 나이 다 나르타근 마 당라바이나고 아이고 명이 이런 가운데 저도 다 작은 거 부회입니다. 왜 하크롱이나 내 침이야 그게 파롱아 우리 이 팀내 파롱아 팔랭 마법시 왜 팔랭 버하는 달래 마법이야. 트럽 보세요 마그라 보세요. 꼬나요. 그거 ओमफ्राय मा होनो बिदिखौ उनजोंसो हरो ना मा फैदोंसो दां नोंनि फैनानै दोनफैनाय सिबो आयौ टेनसन लाना 스트리나 마 자타대 이파롱 와버니 감사가 아유, 아유 나 그티바리 한가를 한가지 이기바리 한가를 초산네 한가 까지를 보시. 까지 농복시 아유 나만에 그냥 이따 요런 시 이제 하던 시 그리고 바로 가나 시가 병어 소나니 해 같이 나가나게 신호 같이 나간다 봉송을 시다 이제 뭐 테이크가 돼 जायो बिसोरबायदि मानसिफ्रा माने न'आव रावबो गैयैखौ सुबिदा लायो नों आं मानसि नालाय